हेलो फ्रेंड्स, नोंथांमोना थारैनो माखासे ससियेल मीडिया निउसाव जोबोर मोनसे दुंहाव थासारि नुनो मोनदों बिटिआर ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव। बे दुंहाव थासारिया जाहैबाय साद NLFB निफ्राय डिसचार्ज खालामजानाय बा होखारजानाय बयकट खालामजानाय बर' सेंग्राफोरा बिसोर दिनै सारेन्डार खालामफैदों। आरो बेखौबो माबायदि सारेन्डार खालामदों बिथांमोना NLFB नि थ्रुयै NLFB खौ रिक्वेस्ट खालामहरनानै बेबायदि सारेन्डार खालामदों बेबायदि बुंदों। नाथाय सबसे दुखुनांथाव बेनो जे बे जायफोर सुबुंफोरा 6 जन बेबायदि लाइमोनफोरा दिनै पुलिसनि आखायाव सारेन्डार खालामदों, बिसोरखौ बाथा बिथाङा मा बुंदों, बै साद जायफोर माने बेबायदि सारेन्डार खालामदों बिसोरखौ डाकाति ग्रुप गुन्डा ग्रुप होननानै बुंदों बाथा बिथाङा। बिसोरो NLFB नङा, NLFB आव साननैसो थादोंमोन, नाथाय NLFB आव जिहेतु थाखा फैसा मोना बेनिखायनो बिसोरो माने मोनसे डकाइट ग्रुप बेबायदि खालामनाय जादों। आरो डकाइट ग्रुप खालामनानै दाय गैयै सुबुंफोरखौ बेबायदि दाबि धमखि होनानै सोरखौबा गावथारदों, सोरनिबा थाखा फैसा सेदलाब बोदलाब लांदों बेबायदि बाथा बिथाङा बुंदों। बिसोर गासैबो मा मोनसे ग्रुप बानायनानै बेबायदि गोबां गुबुन गुबुन जायगाफोराव माने गोबां मानसिफोरखौ अत्याचार खालामबोदों, बुथारदों, सोरखौबा गुलि गावदों बेबायदि बुंदों। बाथा बिथाङा बुंनाय बादिब्ला बाघमारायाव जानाय जि जाथायमोन, आं जाथायखौ बुंला, बेबो बिसोरनिनोमोन। आरो बेबायदिनो किसान बाजाराव दाबि खालामनाय आरो सासे माहाजोननि फंबायखौ गावथारनायाबो बिसोरनोमोन बेबायदि बुंदों। आरो फकिराग्रामाव सासे मास्टारखौ जोबोर मोजां मास्टारखौ गावथारनायाबो बिसोरनोमोन। आरो मैया राजा बर'खौ गावथारनायाबो बिसोरनि कामानावनो जादोंमोन बेबायदि बुंदों बाथा बिथाङा। थारैनो बे जोबोर दुखुनांथावबो लाजिनांथावबो। माने बे साननैसो ओरैबायदि मानसि गावथारबाय थादों पुलिसफोरा आरो गासैबो बर' सेंग्रा थैदों, माने थैदों बर' सेंग्रा। नाथाय बै सारेन्डार खालामग्रा लाइमोनफोरा बुंदों मा बिसोरो डाकाति ग्रुप नङा। थारैनो बाथा बिथाङा बुंदों बिसोर डाकाति ग्रुप गुन्डा ग्रुप, नाथाय बिसोर बुंदों मा डाकाति ग्रुप नङा। अबयस्से बिसोर मोनसे बाथ्रा बुंदों मा मोनसे गोदान हानजा दानो थांदोंमोन बेबायदि मोनसे सानदोंमोन बेबायदि बुंदों। माने गावनि जिउआव मा खालामगोन, माबा मोनसे मावनानैथ' थांना थानांगोन, बिनि थाखायनो बिसोर बेबायदि मावनो थांदोंमोन बेबायदि बुंनो नाजादों, इंगित होदों, क्लियारै बुङाखैबाबो। थ' जियानो जाया माने बिथांमोना दिनै मेन स्ट्रिमाव फैनो नाजादों, बेयो मोजां बाथ्रा होननानै आं बुंगोन। बर'फोरनि गेजेराव माने बेबायदि गावथार जानाया बांनायनि सायाव बांगासिनो थादों, बे थारैनो दुखुनांथावबो आरो जोंनि हारिखौ गाहाय थाखोथिं लांबाय थादों, आं बेखौ बुंगोन। हाथियारा माब्लाबा मोनसे हारिखौ गोजौ थाखोसिम लाङा, बे बाथ्राखौ नोंथांमोना अरायबो मिथिनाया मोजां। आरो दिनै मोनसे बाथ्राखौ मिथिलायबाय मा राजा बर'खौ जाय गावथारदोंमोन मनजित बसुमतारी, बिखौबो आरोबाव पुलिसा गावथारलायबाय। माने एनकाउन्टाराव थैदों जाहैबाय। सारेन्डार खालामनो स्कप होदोंमोन, नाथाय बियो खारदों, जिगजाग जानानै खारदोंमोन। बै जिगजाग जाना खारनायाव पुलिसा बेखौ फायार खालामदोंमोन आरो बे फायाराव गुलि नांनानै माने थैजों दुगैसोमदोंमोन आरो हस्पिटाल लांनायाव खिन्थु आल्टिमेटलि बियो थैदोंमोन होननानै डाक्टरा फोसावो। माने सानफ्रोमबो सासे नङा सासे बर' लाइमोन थैगासिनो दं बे साननैसोआ। स' बेनि सायाव आं बांद्राय मा बुंनो, नङा होमबा? बाथाया दिनै जाबादि बाथ्रा बुंदों, जाबादि एलिगेसन लगायदों बिसोरनि सायाव, होखारजानाय NLFB केडारफोरनि सायाव, माने NLFBबो होनजाया, साननैसोल' थादोंमोननो बिसोरो NLFB महरै। बिसोरखौ बुंदों मा डाकाति ग्रुप गुन्डा ग्रुप, नङा होमबा? गासैबो बर' सेंग्रायानो, बर' सुबुङानो, नङा होमबा? बर' सुबुङानो दिनै बर' सुबुंखौ बेबायदि बुंनो गोनां जादों, उपाय गैया, दुखुनांथाव थासारि बेयो। आरो बिसोरखौ दिनै सारेन्डार खालामनायावबो बाथा बिथांनि NLFB हानजायानो दिनै दायित्वखौ लानो गोनां जादों। आरो नुदों पुलिसनि आखायाव बेबायदि थैगासिनो थादों। मा बुंबावगोन, नङा होमबा? नोंथांमोनानो कमेन्ट्सआव लिरदो दिनै जोंनि हारिया मा मोनसे मोजां थासारियाव दं ना गाज्रि थासारियाव दं। नोंथांमोना सानोना बेबायदि जायफोर बिथांमोना हाथियार लानानै बेबायदि हाग्रा बंग्रायाव दं बा बेबायदि एन्टि ससियेल खामानिफोर मावदों, बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनाया दरकार नंगौना नङा? नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर। आं मा बुंनो, नङा होमबा? माने मोनसे दुखु नाङो मा सानफ्रोमबो जों पुलिसनि आखायाव सासे नङा सासे बर' सेंग्रा थैनायखौ नुगासिनो थादों, कन्टिनिउवासलि नुबाय थादों होनबाबो गोरोन्थि गैया। स' राजा बर'खौ जाय सुबुङा गावथारदोंमोन बै मनजित बसुमतारी, बिथाङाबो दिनै जिउ जोब्बाय, बिथाङाबो बारा दिन थांना थायाखिसै। स' खुन का बदला खुन, टेट फर टेट, जेरै नोंथाङा खामानि मावो बेबायदि फिथाइ मोनो, बेबायदि जादों। बेनिखायनो जोंनि हारिया बुजिनाया मोजां, नोंथाङा जायबायदि रोखोमनि खामानि मावगोन बेबायदि फिथाइखौनो मोनफिनगोन, आं बेखौनो बुंगोन। बेनि बादै मा बुंनो, दुखुनांथाव बर'नि लाइमोनफोरा दिनै जिउ जोबगासिनो थादों। जों माब्लाबा बेखौ लुबैया, सासे बर' सुबुं हिसाबै बेखौ माब्लाबाबो आं लुगैया। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर।